खुलुमबाय लोगोफोर बैसागुनि गोजोननाय आरो गाहाम हामलायनाय आं नोंथांमोन बयनोबो सिगाङावनो बावहरग्रोनाय जाबाय। दिनै नैबे भिडिअखौ लाबोनायनि उद्देश्यआनो जाहैबाय नोंथांमोननो आङो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनो नागिरदों। बेनो जाहैबाय जाय फंबाय बिनानावफोरा मेट्रिक एग्जाम लिरनानै एबा HSLC एग्जाम लिरनानै जायफोरा पास जानो हाबाय नोंथांमोना सानगासिनो दङ HS फर्स्ट इयारनि एडमिशनखौ बबेयाव लानो होननानै। दा बेनि थाखायनो आङो नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां एबा अफारखौहाय आं नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो दं। बेनो जादों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुल, जाय स्कुला दङ क'क्राझारनि थिनालियाव। दा नोंथांमोना बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव थाङोब्ला फ्रियावनो एडमिशन मोननो हागोन। दा बेवहाय सोलिगासिनो दङ फ्रि एडमिशन। दा बेनिखायनो नोंथांमोना देरि खालामाजासे नोंथांमोना नैबे कन्टेक्ट नाम्बाराव जगाजग खालामनानै एबा बे स्कुलाव थांनानै नोंथाङा जगाजग खालामनानै एडमिशनखौ लानो हागोन। आरो बेजों लोगोसे बे स्कुलाव गोबां मोजां फेसिलिटिसफोर दङ। जेरैहाय नोंथांमोना बे स्कुलनि साराउन्डिंस एबा इनफ्रास्ट्राक्चार एबा सोलोंथाइनि मोजां बेकआप दङ। आरो बेजों लोगोसे बे स्कुलनि जेसेबां फोरोंगिरिफोर बिथांमोना गासैबो क्वालिफाइड। आरो बेजों लोगोसे बे स्कुलावहाय नैबेफोर माखासे साबजेक्टसफोरखौ बेफोरनो जाबाय इंलिश, MIL बड', पलिटिकल साइन्स, एजुकेशन, हिस्ट्री, इकोनॉमिक्स, एडवांस बड' एंड एनवायरमेंटल एजुकेशन। आरो बेजों लोगोसे बे स्कुलनि रिजाल्टखौ नोंथांमोना मिथिनो लुबैयोब्ला 100% फार्स्ट रिजाल्टखौ बिथांमोना मोनो। आरो बेल' नङा लोगोफोर, बेजों लोगोसे बे स्कुलाव दंफायो बयज हस्टेल आरो गर्ल्स हस्टेल विथ मोजां फेसिलिटि बिथांमोनहा दंखायो। आरो बेजों लोगोसे गोजोनथाव बाथ्रा बे लोगोफोर, बे हस्टेलनि थाखायबो नोंथांमोना फ्री एडमिशनखौ मोननो हागोन। आरो बेजों लोगोसे गथ'फोरनि फरायनायखौहाय डेभेलप खालामनो एबा प्रेक्टिकेलिटी आइडियाफोरखौहाय डेभेलप खालामनो थाखाय बिथांमोनहा अर्गानाइज खालामो जाहैबाय एनवायरमेंटल ट्रिप एभ्री इयार। नोंथांमोना आं नैबे मोनसे गोजोनथाव खौरांखौ फोरमायनानै होबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो आरो गोसारहोदो। आरो नोंथांमोना देरि खालामाजासे बेवहाय थाबैनो एडमिशनखौ लाहैदो। मानो होनोब्ला बेवहाय सिटआ लिमिटेड थायो। दा नोंथांमोना नोंथांमोननि गथ'फोरखौ एबा नोंथांमोननि न'खरनि सुबुंफोरखौ बेवहाय एडमिशन होनो हागोन। दा नोंथांमोना देरि खालामाजासे बे स्कुलाव थांदो, नङाब्ला नैबे कन्टेक्ट नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।